हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो बरायबाय नोंथांमोनखौ दिनै बे गोदान भिडिअ बरायलायबाय एक्चुअली दिनैहाय आं जिथुनाखि बाख्रि बानायनाय बेखौ नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों शेयार बानायनो सानदों बे एक्चुअली जासिगोन आरोना जानानै फैबाय बेखौ दिनैहाय नोंथांमोननो लास्ट देखायगोन आङो गाइस दायो नै मिस्ट्रि मावगासिनो दं आङो रिं बानायदों आरोना नै दायो रिं बानायगासिनो दं आङो नै दायो आं बहाय रिंटारनि रिं खागासिनो दं आरोना नै बहाय खालामगासिनो दं आङो नै बिथिं खाबोजोब्बाय बेफोरबो खाजोब्बाय आरोना नैबे मोनसेखौ खाबाय बे लाइन मोनसेनाबो खाखांजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे लाइन मोनसेना ओरैजाय खाबोजोब्बाय ओमफ्राय नैबे ससे दंबोयो आरोना बेखौ आं दायो खागासिनो दङ एक्चुवेलि नै बहाय बे खुन्थानिखौ ओरैजाय फेंना होदो आरोना नैबे गेजेर लाइनाव थांगोन नैबेहाय गेजेराव खाना होगोन आरोना नैबे दावखोबावगोन नै एसे दावखोगोन नैबे ओमफ्राय नैबे पस्ट खुन्थानि माबाया रडआ नैबे गेजेराव थागोन आरोना बेयाव खाना होगोन नै बिदि होदों आरोना एक्चुवेलि रड थानायबा बेफोरावबो होगौमोन आरोना गेजेराव होनाय जायासै बेवहायबो गेजेराव होनो हागौमोन रड थानायबा होनाय जायासै आरोना नैबे गेजेरावबो बिदि ससे ससे होबा मोजां जायो आरोना नैबेफोरबायदि ससे ससे होनो हाबा मोजां जायो एक्चुवेलि दायो रड गैला थोआखै थोदोबाबो एक्चुवेलि होला जाहैबाय आरोना मा खालामनो उफाय गैया होआनो आं होनो सानदोंमोन आरोना बेफोरबायदि ओमफ्राय न'नि मानसिफोरा होना होनबाय नालाय रडखौ बासायनो थिनदों आरोना ओंखायनो होआसै बिदि होनो हाबा बिराद मोजां जायो आरोना गोरा जायो बेखौ नैबेवहाय ओरैजाय खाजाबफानो हागोन नैबे गेजेरनि लाइनाव ओरै खाजाबफानो हागोन आरोना गोरा जानायनि नैबे गेजेर लाइनाव थागोन इयो नै गाइस दायो बै फार्स्टनि रिंटारखौ एक्चुवेलि नै होबाय मोनायावसो लुदों आरोना लाइट लागायलायना होदो नै लुनाया उफाय गैया गाइस सानावहाय एक्चुवेलि बिराद गरम आरोना सान्दुं गोसा एक्चुवेलि ओंखारनो हाया ओंखायनो दायो मोनायावसो लुदों आरोना नै एसे एक्चुवेलि मोनाहां सान हाबां हाबाङाव लुदोंमोन आरोना ओमफ्राय दायो मोनाथारबाय नालाय लाइट लागायलायना होदो नै लुखांबाय आरोना दायो लाइन मोनसे ओमफ्राय नैथिंजाय लाइन मोननै दंबोयो आरोना उफाय गैया नै लुबाय दिनैसो जात्रा मोनसे लुदों आरोना मेंबाय गाइस नै अबस्था गैया जाजोब्बाय नै मस्ला नांजोब्बाय आरोना मोखाङावबो उफाय गैया गाइस लाइट लागायलायनानै बानायनांबाय आरोना नै दायो टेप बायदिसिना मबाइल बायदिसिना थालांनायफोरखौ लांनो फैदों आरोना आङो लाइट बोख्लायनो फैदों खुदै सुदै नै थाजोब्बाय बबावबा माबा माबि माल थाजोब्बाय बेखौ लांनो फैदों आरोना मार्टुलखौ लांबाय दा आबा मार्टुलफोरखौ गाइस दायो दुगैनांसिगोन उफाय गैया मेंब्रां जाजोब्बाय नै मिस्ट्रिफ्रा वाटार लेभेल नायदो मिस्ट्रिफ्रा नै मोनसेयाव लाबो बे मोनसेखौ नायलाय खाखाबाय आइया दोनब्रा इयो दोन ओइ खना लालाय ओमफ्राय नै मोनसेयाव ला आबाया बे समान जाबाथाय जाबाय आरो मिस्ट्रिफ्रा वाटार लेभेल सुदो आरो जाबाय बिदि थार समान लाब्रा थार फाननाया समान जादों बिदि लाना समान जाबाय दा जाबाय होमबा थार खाखाबाय जाखाबाय जाबाय जाबाय दोनदो मिस्ट्रिफ्रा जाबाय जाबाय दालाय जासे दा फार्मा माबा फिथि मोननानै सान्दुं गोसायाव मिस्ट्रिफोरा दैया बिदिनो गेजेराव थागोन बेखौल' थिया खालामब्रा खर'खौ
सेमब्रे नाङा नांला दा माबाया बाव जासिगोन दै गैला दैखौ बरनजोबना गारदो हायोबा मासे गरमब्रा नै गाइस अबस्था गैला माने गोलोमदैजों दुगैखाबाय आरोना नै सेस साफा सान्दुं गोसायाव एक्चुअलि मालिकआ ओरैबायदि सेफस आरोना सान्दुं गोसायाव ओरैबायदि मावो होयो माने हाजिराखौ जोंखौ नै अबस्था गैला नैबेखौ गेजेरनि रिंथारखौ दालायदो आरोना नै दासो दालायखांदो ओरैबायदि गरम आयु मोनायाव लुनो होनबाय मानिया माने सान्दुं गोसायावसो लुयो फाग्लासो नै मस्लाया आग्लायजोब्बाय बेखौ खुन्था लुनांगौमोन अबस्था गैला मालाया एसि सिङाव थानानै मबाइल थुगासिनो दं जोंहा आरो गोरिबनि फिसा उफाय गैया हाजिरा मावाबानो मोनजाया नै बेफोरबायदि सान्दुं गोसायाव मा खालामनो गाइस थैसिगोनसो खोमा अबस्था गैला नायलाय सासे मावरिया गथ' बिदि मावनाय नङा बिदि गरमाव आयु ओरैबायदि गरम थैगोन बिदि गरमाव खामानि मावनांगौबा अबस्था गैला नै मस्ला थाजोब्बाय आरोना खुन्थायाव लुनोमोन एक्चुअलि बिराद गरम दायो मजा लोंनि आरोना मजा लाबोदो वाव नै मजा लोंसै अयथासार गरम बेबायदि गरम ओइ बाराव थाबा बांसिन गरम जागोन ओइथिं बारानो बारदो बार स्रो नांदो मा सास होलाया आरो ओरैनो सोराव सानदों लाइनजों कानेक्ट दंब्रा मेचिन दङ मिन्थियानोबा गुसु आं नङा ओरैनो माबायावल' दोन सानो गुसु घन्टा मोननै जाबाय गुसुथार नङालै बारा गुसुद्रायबाबो मोजां नङा गाबोन लोंनो हागोन गगा मोनगोन बे गाबोन थागोन 8 जोबगोन इयो होब्रा फुल जोबजानोसै गिखो नामा मालिकआ सेफसलै बिदिनो जायाना आं खनसेयावनो सेस अयथासार गरम थाइजौखौ माबाना बानायो मैंगो जुस थाइजौ माबा आं बे गिलासावसो लोङो
एक्सुवेलि दिनैहाय आं जिथुनाखि बाख्रि बानायनाय बेखौ नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों शेयार बानायनो सानदों। बेयो एक्सुवेलि जासिगोन आरोना, जानानै फैबाय। बेखौ दिनैहाय नोंथांमोननो लास्ट देखायगोन आङो। जाबायानो आरोना, जाजोब्बायानो। सानै रिंथारखौल' होआखै, नोंथांमोना नायबानो जाबाय। नैथिंजाय ओंखारजोब्बाय आरोना, नैबे खुन्था थोंसेखौ दिनै होगोन आरोना, ओमफ्राय इथिंजायबो खुन्था थोंसे होबावनो दं। इसोर मोननैखौ दिनैहाय होगोन आरोना। जाजोब्बाय आरोना, नै दायो ओंखारबायानो नै लुनाया जाजोब्बाय। रिंथाराबो गेजेरावबो होजोब्बाय आरोना, ओमफ्राय नैबे सानै रिंथारखौ होथ'ला, बिदिनो दोनसिगोन आरोना, दै जाहोनानै दोनसिगोन। बोसोरसे दै जाहोगोन आरोना बेखौ। ओमफ्राय नैथिंजाय दायो खुन्था लुनो थाखाय मस्ला गलायदों आरोना, होनानै आटाया गलायदों। दायो बे खुन्था मोननैखौ लुनो नागिरदों आरोना, नै फारमाया बेनो। बेजों माबादों आरोना, प्लेन फार्माजोंनो लुदों नै। ओमफ्राय नैथिंजाय फार्मा मोनसे दंबावो, मोननैल' आरोना, सानसेयाव मोननैल' लुयो। बे फार्माखौ आं दानिया फिटिं बानायसै आरोना। फार्मा खालामनानै जाबायानो सैनांसिगोन आरोना, बेखौ थार खाजोबना लायो। ओमफ्राय सैबानो जाबाय आरो बेखौ। रेटआबो सैनोसै दानिया। बर्थमान संख्या बिदिनो लुयो आरोना, ओरै सिदा खालाम लुलाङो, बिदिनो लुयो आरोना। लुलायबानो बास सुंथालायनांगौ जानाया। आरो गुसु नामा? ओइ नै गोलैसै गैया मावजाया। बेनि सायावनो
आयु नै माबाखौ होनसिदांलै आइ जिंलाबखो मा खालामगोन ओमफ्राय जिंलाबखौलाय आं एफा खस्थ' बाख्रि बानायबाय नै माबा खांख्रिखलासो मानला लायनोसैनो सटपटि नै थाइबायानो आरोना इयो बेखौ मानला होलांबाय आरोना ओइजाय नैबे बैसां जाबाय आरोखि दे बेयो बाख्रिया मानलासिन जाहैबाय आरोना बेनिफ्राय लाबोबाय नै जा थायदोंमोन खिन्थु बैसां होनाय जायाखैना बे न' खाथि नालाय ओमफ्राय नैबे होबाय एबार दालां बायदि बानायना होनाया नै मानला लांसिगोन आरोना बियो नैबावहाय बागान बानायसिगोन एक्सुवेलि बे जाथ'बाय आरोना कमप्लिट जाबाय सायाव रिंटारखौ होथ'ला नेक्स्ट इयाराव होलायसिगोन आरोना फैगौ बोसोराव 2025आवसो होसिगोन बेखौ सानि रिंटारखौ आरोना ओमफ्राय थिं सिंखौबो होगोन 2025आवसो दायो रेडि जाना फैबाय नै बाख्रिया बिदिनो दै जाहोसिगोन आरोना बोसोरसे दैज्लांसे आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो अनोबा शेयार खालाम लोगोफोर 1K जाथारसिगोन 1K जाबाथाय केक होनोसै गाइस बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबाय लोगो मोनफिनलायगोन